मा राजा दालाय नोंखौलाय बोरै हेफाजाब होनांगौ जाखोब्रा आंलाय मा हेफाजाब होनो हाया बेलाय नोंसानि न'आवथ' गेस टेंकि मोननै दङ ना मोनसेखौ हरदोब्रा आंनो बोरै हरनांगौ जाखोब्रा मानो हरनो हायालाय हर दा माबा दखानाव थांनानै सोंनायबा गेस टेंकिया बेसेबां दां माबा 7,000 8,000 होनलायलांबाय आंनियावथ' बांद्राय फैसा गैयाना आंनाव 5,000ल'सो दङब्रा बेबो हाफांजों आंजों मिलायलायनानैसो आं सानदोंमोन 3,000 मोनगोन खोमा गेस टेंकिखौ होमबा माखासे आग्लायनायखौ मैगं थाइगं माइरं बायनानै लांनोसै होननानै गेस टेंकिखौबो मोनाबालाय मा जाबावनांगौ जाखो आंलाय माथो बुंबावनोब्रा दा न'नि गेस टेंकिखौ हरनो होनबाबो आं हायाना बिमा बिफानिसो गेस टेंकि ना आंनिथ' नङा जारलासो मोनबायलै न'आवसो थांफिननो गोसो जाबायना आं दा होमबालाय थांफिनदो आरो लासिंसिं होखारजानानै बोरै थांफिनबावनांगौ जाखोब्रा बांसिनसो रायगोन ना मोसौ बादुलाफोरखौ रायनाय बायदि रायबालाय बेनिखायनो नोंनि हेफाजाब लानो नोंखौ लिंहरदोंलै आंलाय मा हेफाजाब होनो हानोब्रा आंनावबो थाखा गैयालै ओमफ्राय मोनसे आइडिया होनो हायो आं जुदि गेस टेंकिखौ बायनो हायाबा स्टपफोरखौ लादोब्रा बेसेबां लायो बेफोरलाय बारा लायालै स्टपफोरा 1,000 मोनगोन खोमा 500 नंगौ नामालाय बे थाव केरासिनजों संजाग्राया बेखौ लानानै थांदो नोङो जायोलै बेखौबाबो जायो होमबालाय थुदो बबे दखानाव मोनो आंनि उन फै माबायदि रुम बियो फिसासा खथेब थेबनो हरावबो खम थाम्फै हाबगोनहाय बे माला जेरैबो जारलासो मोनबाय आङो हाबा जाना लानानै बालनि एफा खस्थ' आं मानो सिख्ला समाव आइजों नांलायबाय थानाय मानो सिख्ला समाव आइनि खोथाखौ आं मानियासै दालाय माथो मोनदों दा मानो मोनदों बिदि माहाजोन हौवानाव थांनाय मोनबाबो जेबो नङामोन दा अमा राजाजों फैना लानानै इथिंबो जाया जादों हामथारदों दासो मोनथारदों हाबां आरामसे जिरायलायनानै दङ माथो आंहा इदिनो बेसेबांबा खस्थ' गेस नागिरगासिनो आंहा दुखु जानायखौ नुवाखै नामा ओमफ्राय माथो नै गेस टेंकि लाबोनो होनाया माबा फिथा गोनां स्टपसो लानानै फैबाय माथो खालामनो दाम खमाव मोनबाय नालाय लानानै फैबाय गेस टेंकिया मा जाखो आं नोंनो फैसा हरनाया ना नोङो फैसाखौ जाजोब्बाय मा खि मोनजानो फैसाखौ जाजोबनांगौ जाखोब्रा आंलाय साला हाया स्टप बायनानै लाबोदों गेस टेंकिनि दामाबो बेसेबांबा बारा 8,000 बिदों 8,000 एसेबां दाम आरो आंलाय मा मिथिगौ बमब्रमानाव सोंबाथाय बमब्रमाया बुंबावदोंसो 8,000 खमबावसो टटेल 10,000 लायो 10,000 होननानै बुंदों नंगौना नङासै आं गेस टेंकिनि दाम दर खालामफेराखैलै आं मिथिफेरा गेस टेंकिफ्रा गय फाथै बायनायफोर बायदि नङाना गोबावजोंसो मास मोनसेजोंसो मास मोननैजोंसो खेबसे बायो नालाय आरो जोंना बिफायासो गेस सोनानै लायो मालाबा आं सोनानै लायबाबो आं इसेबां गेस टेंकि एसेबां दाम होननानै सानामोनब्रा नोंलाय मा मिथिगौ जानोल'सो मिथिगौ दा नोंलाय दे आं जानोल' मिथिगौ नों जानोल' मिथियै मानसियालाय नोंलाय माथो मिथियामोन गेसआ बेसेबां दाम लायो जोंहानाबो आफायाल' गेसखौ लायखायोमोन दे बेनिखायनो आंबो मिथिया आरो बे स्टपआवथ' केरासिन होनानैसो सङो नङा होमबा आं हले रोंखाया अमा राजा आं केरासिन होनानै दिनैसिम संफेराखै आंबो संफेराखै नोंबो संफेराखैबा आंबो संफेराखैबा मा खालामनांगौ जाखो दालाय बेखौलाय गाख्रुबनोसै होमबा गाख्रुब ओमफ्राय नोंनि खुगायावनो ओंखाम ओंख्रि संगोन आं हले बिराद मेंबाय मैगं थाइगंबो बायनानै लाबोखाबाय आं संख्रि बानलु हालदै पियाज सामब्राम गासैखौबो दा नोंनि फालासे ओंखाम ओंख्रि संनाया सानैबो लोगो नांनानै संगोन आरो आं हारसिंलाय मानो संनांगौ आच्छा नों आंजों थांफादोंमोन दखानाव खारथिं बेफोरबायदि गेस टेंकि नागिरनो बे रुम गोदानखौ साफा खालामनाया मामोनहाय आङो एसे एम्बु सेत्रनि बाहा दङमोन एम्बु सेत्रनि बाहा औथ' आरो एम्बु सेत्रनि बाहा दंमोन एम्बु सेत्रनि न'फोर दंजोबोमोन आं इसोरखौ साफा खालामजोब्बाय बेफोरखौ खनबाय न'फोरखौ लिरबाय मा आंनि खामानि नङा नामा नोंनि गेस टेंकि नागिरनायसो खामानि आरोना आच्छा गेस टेंकि नागिरनाया खामानि नङाबा माखौ जागोन नों माखौ सानैनाबो खामानि आरो नोंनाबो आंनाबो बेनिखायनो बराबर सानैबो ओंखाम ओंख्रिखौ संनोसै नों माइरंखौ सुनानै होफै आं स्टपआव जानगोन नों मैगंखौ हा ओमफ्राय आं संग्रा जागोन आच्छा नों मिस्ट्रि माने आं जगालि बेखौनो साननानै लादो नोङो आच्छा दे आं माइरंखौल' सुगोन मैगंखौल' हागोन ओमफ्राय बाखि आंखौ जेबो थिननो मोना आंहा गाबोन कलेजाव फुङाव थांनांगौ बेनिखायनो थाब उन्दुनांगौ आंहा जागोन दे जागोन नोंल' कलेजाव थांनाङा आंबो थांनांगौ दा माबोरै संनांगौ बेबा स्टपआवबा ओंखाम संनायाबा जागोन ना जाया स्टपआव आं बाबायसोहाय आंथ' बिदियाव मालाबाबो ओंखाम संफेराखै अमा राजा नों लगायनो रोंगौ ना रोङाहाय आंबो रोङामोन दखानिया फोरोंनानै हरबाय होमबालाय लगायनानै होफैदो ओमफ्राय माइरंखौ सुनानै लायदो आच्छा र' होमबा ओमफ्राय मैगङासो जि बुरजा लानानै फैखाबाय नोङो एफा बुरजा मैगं सेवबालाय ओमफ्राय माइरङालाय आइला जामाइला माइरंखौनो लाबोनो बावबायना आङो बिराद मोजां मोनसेबो खामानि मावनो हायाना नोङो अमा राजा बावगारबायबालाय माथो खालामनांगौ जाखोब्रा नोङो मैगंखौ एफा बुरजा बायनो हाबाय ओमफ्राय माइरंखौबा गोसोआव गैया गेस नागिरनानै बेसेबांबा दिन थांखादों ओमफ्राय मैगं दखाना खाथियावमोन नालाय मैगंखौ लानानै फैबाय माइरंखौ लानाय बायदि मोनदोंमोनलै आङो थाबोबायसो ना माबायसोथाय नों माइरंखौ थाबोबायसो होमबा आं लानाय बायदि मोनदोंमोनलै दखानाव सोंहैफिननांसिगोनलै र' दखानाव सोंहैफिननि आं माबायदि जागोन बे मानसिजों माइरं बायनायाबो दखानावसो थाबोलायबायनो बालां रायजो जानो बाबाय आइजों सानसेयावनो गुलाय गुजाय बालनि आङो दखानाव थांनानै माइरंखौ बायनानै लायनांसिगोन ओंखाम उखैसोबाय
आच्छा 12 थाइबानि लारु आंथ' मैगंखौ बै हिनजावनावनो बायदोंलै दखानाव थांना सोंहैनायावबो दखानिया बुंबायसोना आं माइरंखौ लाबोफाखादों होननानै बेवहायनो दोननाय गोसोआव दंखायो आंबो सोंबासो मिथिसिगोन आच्छा दखानी বাইদেউ কিবালৈ মোৰ চাউলটো থাকি গৈছিল না তোমাৰ চাউল মই দেখা নাই নহয় কিয় দেখা নাই লৈ মই ইয়াতে ৰাখি গৈছিলতো মই পাহৰি পেলাই ৰুমত যাইছে না তাতে চাউলটো থাকি গ'ল না দেখা নাই মোৰ চাউলটো মই তোমাৰ চাউলটো কেনেকৈ গম পাম ইমান গ্ৰাহক আহিছে মই কোনটো নটিচ কৰিম বাৰু নাই নাই মই কাৰো চাউল দেখা নাই আৰে মই ইয়াতে আপোনাৰ তাতে এরমটো থবাই কৰিছিলে তাৰপিছত মই চব্জি কিনিলো তাৰপিছত মই বাউবাই কৰি পেলাই ঘৰত যাইছে এতিয়া মোৰ চাউল মনাটো হেৰাইছে মই দেখিলে কল ৰাখিলো হেতেন কিন্তু মই দেখা নাই কোনোবা লৈ গ'ল চাগে তোমাৰ চাউলটো কি কোনোবা লৈ গৈছে হ'ব পাৰে কোনোবা লৈ গৈছে চাগে থাকিলে তোমাৰ ৰাখিলো হেতেন आइला जामाइला माइरं बस्थायाबो बहा थांखोबा माइरंखौबो आं एसे बुरजायैनो बायथारदोंमोन 10 केजि सानैजों 10 दिन थांगौमोन ना बे 10 केजिया दा मा जाबावनांगौ जाखोब्रा देनजार गाबख्रावसिगोनलै बे हाफाङा आंखौ ओइ बांद्राय गाबख्रावथों नांगौबा फैसाखौनो होगोन ना आंनाव दंथ' फैसाया 1200 गोजोन नै 1200 500 थाखा आङो गेस बायबायना माखासे हाफांनि फैसाजों मैगं थाइगं बायबाय दाथ' आंनाव 500ल'सै माने 700 दंबावो आरो बेखौथ' आंनो कलेजाव थांलाय फैलाय नांगौना मा जाबावनांगौ जाखोब्रा माइरं धार बिनांसिगोनलै सोरनाबा जानाय नंला बाखि फैसाजों बायनानै लांफिनबाबो आंखौ जाख्लाबथारगोन ना बे हाफाङा ओइ जाहोगा देखा जायगा माइरं गोदान बायनानै लानानै थांगोन बिदिबाबो दाय जाथारगोन ना बे हाफाङा बेनिखायनो माइरं 10 केजि बिहरनोसै आं सोरनावबा हेलौ ओइ बम्र माइरं 10 केजि लाबोनानै होफैलायदोब्रा ओइ बबेनिफ्राय मोननांगौ जाखोब्रा आंलाय न'आवनो माइरं सौनाय गैया होननानै रायगासिनो आंखौ मिलाव लां होननानै गैयालै मा जेखौबो गैयाल' बुंबाय थायोब्रा तात जायालै नोंजों जेबो थफेरावनाव बियाबा जालालै आरो जेबो दाङाबाथ' जि मावनांगौ मावखाबाय बेनाव बिबाय थाजाला बेनिखायनो थफेरावनावसो बिहरनोसै सन्थलानाव बिनाय माने खासेवनाव बिनाय बायदिसो जागोन खासेवासो लाजिलांगोन बेनि लासै आखुखौ बेनिखायनो थफेरावनाव बिहरनोसै हेलौ थफि मालै होखारजानानै बोरै मोनदोंलै जेबो मोनथ'वाखै र' ओमफ्राय नोंबो होखारजानोबा होखारजादोब्रा होमबाना आंबो सोंफिनगोन ना होखारजानानै बोरै मोनदों होननानै आच्छा दे मानो फन हरदोंमोन माबालै माइरं 10 केजि मोनगोन ना मानोब्रा बहा पिकनिक जानो नागिरदों सोर थैद पिकनिक नङाब्रा जाम्बा माइरं नांगौ जादों आंनो 10 केजि आं उनाव हरफिनगोन माइरं 10 केजि औब्रा नोंसानि न'नि माइरंखौ लानानै फैदोब्रा मानो लानानै थांनांगौ जेनेबा आं नोंसोर रायजो जादों नोंसोर माइरं मैगं थाइगं बुथुमगोन आंलाय मानो गार्लफ्रेन्ड गैजायै मानसिया नोंखौ हेफाजाब होनांगौ जाखो ओरै मा गार्लफ्रेन्डबो गैया आंहा ओइ थफेराम लानानै फैदोब्रा माइरंखौ नांगौबा आंनि बिनानावखौनो ला बापावै नंगौ नामालाय औलै नंगौ आंनि बिनानावखौनो लादोब्रा ओइ नंगौना नङाब्रा आं लानानै थांगासिनो दंलै माइरं 10 केजिखौ र' नागिरैनि न'मा न'आव दे जागोन लानानैल' फै माइरं 10 केजि जों बिनानावखौ फाननोसै होमबा आङो ओइ माइरंखौ मोनबानो जाबाय उनाव मा जायो जाबाय थागोन नङा होमबा लोगोफोर ना माबाफोर गोरोन्थि मावलायबाय आङो जिखि जाया उदैया बुंबानो जाबाय नङा होमबा खायदा बोराय बाहायनानैबाबो ओरैनोबा आं हाफांजों नांलायनो गोसो गैया गाबोन कलेजाव बिराद मोजां देलायना थांनांगौ आंहा मानसिजों नांलायबा रागा जोंबा मोखांफोरा गाज्रि जायोना बेनिखायनो दिनै नांलाया नांगौबा गाबोन थिगसे नांलायगोन हाफांजों दिनै माइरंखौ जेने तेने लानानै होफैथोंसै बे थफेरामा बापावै बहा दोनदोंलै माइरंखौलाय दा बहा नागिरना मोननांगौ जाखो माइरंखौबा बहा दोनोलै बेनो खोमा थफेराम ओइ माथो बिमायानो मा जाला जागोन ना मा खालामफैदों नोंहालाय ओंखामफोर उखैदों ना मादों ओंखामथ' उखैयाखैमोनलै ओरैनो बेरायफैलाबायदोंलै आं दिनै ओंखाम संग्रा न'आव नैहाय आंना फेसबुकआ माबा जादों नायफैलाय मा जादोंब्रा बाहाय फेसबुकआव मानसिफोरनो लाइक कमेन्ट हरनो हायाखै आङो मा जादोंथाय आं बेफोरखौ मिथियालै आयै मा आजिखालि बयबो फेसबुकआवल' जाजोब्बायब्रा मालाय बयबो फेसबुकनिफ्राय फैसा खामायदों बेनिखायनो आंबो खामायनो सानदों आरो नायलाय फैसा मोननो जादोंना जायाखै आं मिथियालै मा खालामबा फैसा मोनो मा खालामबा फैसा मोना आं बेफोरखौ रोङाना नोंलाय मा रोङो लेखा फरायहोनानै बेफोरखौनो जेबो रोङाबा मानोथो लेखा फरायनायमोन नोंलाय मालायनावनो सोंहैनोसै आं बापावै माथो बोरामनासो थांबायब्रा बेलाय ओइ उनाव बुरखायफैनोसैलै आं जायखिजाया माइरंखौ हैना फैनोसै आं अमा राजानो बिनानाव जासिलायदोंना बे माइरं 10 केजिनि थाखाय हरमारोना हरमारा मा बुंमारो नायगोन ना आंबो ओरैनो होयाथ' बे माइरंखौ बिमा बिफानिफ्राय लाखुमालायना ना मा होनो रायजोफोर दे भिडिअखौ मा नोंथांमोना लाइकखौनो होआलै दे हो बुरजा लाइक आच्छा दे माइरंखौ हैनोसै आं अमा राजानो नारजि बुदाङा खालामदोंना नोंसो खालामनानै फैदों रागा जोंनानै आंसो खालामदों आरो आइफन बिनायाव आइफन होआखै नालाय बे मालाय बबेनिफ्राय आइफन मोननांगौ जाखो बेबो दासो फरायफुनाय मानसिसोना आयौ माहाजोननि बयफ्रेन्ड लानानैबो आङो आइफन मोना रे माहाजोन मानो आइफन होनो हाजोबो बे नामा मालाय बिमा बिफायासो थाखा फैसाखौ लायो दा नारजि बुदाङालाय फरायनो थाखाय खरसासो मोनो बे खरसाखौनो नोंनो आइफन बायना होबालाय मा जानांगौ जाखो होमबाबो आरो मालायफोरनालाय माथो आइफन बायनानै होजालायो आंहालाय मानो मोना बेफोरखौनो बेफोरबायदि दुखु जायो नामा बांद्राय सावलन बावलन थङाले बाङाले खालामोबा नारजि बुदांजों गारजागोनहाय नोङो आंसो नारजि बुदांखौ गारनानै
जानानै फैदों दा बे आंखौ गायाखैनो होमबालाय माथोबाव नार्जिबुदा मालाय फन हरफिनगोन आयौ बाला हरफिनाबालाय दाबो खेबसेबो खबर लाफिनाखै आंखौ आयौ बाला बेनिखायनो जानला माला खालामनानै लानांलाय नों दावसे देलाय गोदाव सोराव दाजासै नों मिथिबाय आइफननि थाखायसो गोसोथोदों होमबा नों नार्जिबुदांखौ आइफन मोनबा गारगोन होमबा नों नार्जिबुदांखौ है बा बिदि नङाहाय मा मालाय बाद होदो बेफोरखौ नार्जिबुदांखौ नोंसो गारनानै फैदोंना नोंखौलाय नार्जिबुदां गारबाय साननानै सिरि दङ खोमा आरो फन हरफिन नोङो निमाहा बिफिन दाबो निमाहा बिया बिमाखौसो लोगो हमहैगोन आं देहाय मा खालामो खालामबाय थाबानो जाबाय मोनाबाय आंहा मोसौ लायनांगौ दे आं गाबबाय थाथ'नोसै बांद्राय गाबबाय थानाङाहाय एफा फिसा खोथाफोरखौ गेदेर खालामना लानाङा मिथिबाय दे होमबालाय थाथ'दो नोंथांमोनाबो थाथ'दो उननि एपिसडखौ नेनानै थादोलायदो अके बाय लोगोफोर आरो सापर्ट खालामबाय थानायनि थेंक इउ स' माच नोंथांमोननि अननायाव बे लाब्रा बड' कार्टुन सेकेन्ड चेनेलाबो गेरेमसा न' जालायबाय बेनिखायनो जोबोद जोबोद थेंक इउ सनाफोर बाय बाय टेक केयार